আলমাৰি দিছে এইটো আলমাৰি দিয়া না এইটো টিং আলমাৰি দিছে কিবা ডিফাৰেন্সआव देरहानायनि बेखौ नुदों मानोना गोबां दिनै बिजेपिआबो टिकेट गैया बिजेपिआबो टिकेट गैयै हिसाबै जायगानि केन्डिडेट नांगौ बिना गयारि बिथांखौ होयोमोनब्ला आंजों कम्पिटिसन जाबावगौमोन सोरबा लकेल केन्डिडेट सोरखौबा होयोबाबो आंजों कम्पिटिसन जागौमोन बे 2000-3000 डिफारेन्सआव थागौमोन आरोखि खिन्थु दाथ' बाहेरानि केन्डिडेट जोंनावथ' लेखा गोरों मावनो हायैनोथ' गैयामोन इउपिपिएलआवबो ट्रेक्टरावथ' बिदिबो गैयामोन गोबां दङमोन खिन्थु मानो होआखिसै बेफोर मोनसे गिखांनाय दं बोरैहाय जोंखौ आलु बस्थाफोर बायदि गय बस्थाफोर बायदि माबा मोनसे बेसाद बायदि बायलाय फानलाय माखासे लिडारफोरल'सो थाखा फैसा मोनजागोन खौथि डिलिं जादोंनो बेसेबां डिलिं जादों बेखौथ' जों मिथिया दिनै जोंथ' जोंनि रायजो राजाफ्रा बेखौनो बुंदों माने बिजनेस मानसिखौ दिनै भटनि गेजेरजों बिजनेस जायगा फैसा खोख्लैनानै दोनजोब्बायनो बिसोरो हर सान मुहूर्त समाव रानगोन जोंबो थोनदों जा बेसेबां मोननो जा जोंनिफ्राय पारमिसन दं खिन्थु भटआ नांगौल' गोलैनांगौ जायफ्रा जानो उसुबिदा मोनो बिथांमोना दाजा जाया जानो उसुबिदा मोना बिथांमोना जा मानोना बे बिटिसिनि फैसा रावनिबो नङा बेखौथ' हमनो हाखायना 5 बोसोरनि सिगां मामोन दिनै मानो एफाराब बेसेबां बबेनि थाखा मोनखो बेथ' इलिगेल एन्टि कारापसनाव बे गोग्लैगोन बेखौ आङो प्रसासनखौ खावलायदों जोंनि इलेक्सन कमिसन बेखौ आङो खावलायदों जे माब्रैनि एसेबां थाखा फैसा बबेनि मोननानै गारनो हाखो बबेनि फैसा बिलाय बेथ' रायजो राजानिसो फैसा पाब्लिकनिसो फैसा दा बिनिखायनो आङो प्रसासनखौ आरो जोंनि इलेक्सन अफिसार बिथांमोनखौ आङो खावलायदों जाहाथे बिनि सायाव एसे नोजोर होयो सिङाव एसे आइबिफोर फाथायनानै बायदिसिना रोखोमनि संगालिफोर फाथायनानै जाहाथे बेखौ एसे नायो बिनि सायाव आङो खावलायदों देरहागोनखौ बुङो बयबो देरहागोनखौ बुंगोन जोंबो बुङो बिसोरबो बुङो खिन्थु सोरखौबा देरहागोन जेनगोन होननाया बे रायजोफ्राबा एक्जाक्टलि मा सानमारदों खिन्थु जोंनि नुनायावथ' माबा मोनसे मास गेदारिंफोरखौ जों नुवाखै जोंना 11थायाव खैला मैलायाव जोंनि हाग्रामा सारनि प्रग्राम जों लाबाय बेयाव नोंथांमोना फैदो जों खमसे खम बेयाव 12, 13, 15, 16 हाजारसो मानसिजों गेदारिं खालामनायनि माबा लादों आरोखि प्लेनिं लादों नै दासो जोङो NOC लाबाय गोजौनिफ्राय जोंनो हरबाय प्रग्रामखौ बेयाव नायदो दाखालिबोथ' मोनथामल' फाथाबारि उगुरिबो नांगोलभाङाजों 8,000सो मानसि जादों नोंथांमोनाथ' दंमोन ना दिनै दा 7था जागोन 7था प्राइमारिनि जागोन बेयाव बेसेबां जायो बेयाव बेसेबांमोन जों जेसेबां जयनिं खालामदों बे जयनिं खालामनायनिफ्राय 100 जनाव साथामल' बेक जादों जोंनिफ्राय दिनैबो आं खालामबाय साहाजों आङो खालामदों नामखौ आं बुंथ'ला नङाला दानो फैसा गाद्दि गारसोमलाबायना हैलायगोन बेनिखायनो माखासेया सेक्रेट आरो माखासेखौथ' जों हगारा जायफ्रा हगारनो थिनो मिडियायाव बेखौल' हगारो जयनिं जानानै मिडियायाव हगारियाथ' हिसाबनि दं जोंना जोङो जेबो गिनाय गैया आरो गुबुन पलिटिकेल पार्टिनि सायाव सोरबा कंग्रेस APB माबा मोनसेनि सायाव जों रावखौबो जेबो बुङा बिसोर गावबागाव मावनांगौ मावथों बिसोरहाबो आइडिय'लजि दं जोंनि फाइटिंआ जोंनि बुंनांगौ खोथाया जाहैबाय इउपिपिएलनि सायाव जों बुङो आरो लकेल ट्रेक्टर पार्टि आरो एबसु बिथांमोननिसिम जों बुंगोन जे नोंथांमोनहा एथ' जुदि केन्डिडेट होलायनो हायै जुदि पार्टि बेयाव खालामदोंब्ला पार्टि खालामनायनिख्रुइ पार्टि खालामिया साबसिन बे खोथाखौ आं बुंबाय आरोखि थाखा फैसाजोंल' सब किछु डिलिं जुदि सानदोंब्ला ना माबा मोनसे दङ बे नोंथांमोननि खोथा खिन्थु बेयावनो प्रमान जायो जिखि जाया मानो जे केन्डिडेट होनो हानांगौमोन लकेल होनो हानांगौमोन नै बेखिनिखौ जों बुजिदों নোৱাৰে নহয় এইটোতো নোৱাৰে না এতিয়া এনেকা ভগাব আলমাৰি দিছে এইটো আলমাৰি দিয়া না এইটো টিং আলমাৰি দিছে কিবা আলমাৰি দিছে এইটো টিং এই মাত্ৰ আনিছে মিলনপুৰত এইটোতো কোনটো টিঙৰ হয় এইটো ইয়াতে ঘৰে নাই একো নাই টিংটো ক'ত লগাব মন্দিৰৰ নামত নেকি এইটো মন্দিৰৰ নামত আলমাৰি দিয়া দে